Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दंजोबो SSC exam नि एडमिट माब्ला मोनगोन गोबां कुइसन जागासिनो दङ आरो लोगोसे जुदि कनस्टेबल नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ पस्टपोन जाबाय नामा एन्ड बेनिफ्राय आगनिवीर एडमिट डाउनलोड बोरै खालामगोन A to Z नायदो बेनिफ्राय जाय नोंथांमोना एबा फंबायमोना इन्डियान आर्मी एग्जाम होनो गोनां दङ स' नोंथांमोननि एग्जामा जागायगोन 17 एप्रिलनिफ्राय 30 सिम दा बेयाव खायसेना सिगां जागोन खायसेना उन जागोन बेखायनो एडमिटखौ नोंथांमोना चेक खालामदो दा गोबाव खालामा जों थांग्रोनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव SSC आव स' दायो जों फैबाय SSC नि अफिसियेल वेबसाइटआव दा जुदि कनस्टेबलनि फिजिकल टेस्टआ जानो गोनांमोन 15 एप्रिलाव दा बे जानाय नंला पस्टपोन जासिगोन मानोना जेबो अफिसियेल नटिस गैया दा ओरैबायदि नटिस खालामोन टेन्टेटिभ मिन्स एसे सोलायखायो नालाय दा बेखायनो पस्टपोन जाबाय बा जासिगोन दा बेनिफ्राय गोदान डेट 24 एप्रिलाव नोंथांमोना रिलिज स्टार्ट जागोन एन्ड बेनिफ्राय एडमिट 18 एप्रिलाव स' नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन स' बेनिफ्राय जोंहा एग्जाम नटिस ओंखारबाय नोंथांमोननि MTS बेनिफ्राय दिल्ली पुलिसाव जों दाना बेखौ नायनोसै फैदो दायो जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन एग्जामनि बागै दा एग्जामा जोंना जासिगोन MTSआ दा बे एग्जामा जागोन अनलाइन स' नोंथांमोना अनलाइन एग्जाम हैनांगोन गुवाहाटी एबा तेजपुराव जि एग्जाम सेन्टार होदोंमोन बेयावनो जागोन आरो स' बेनिफ्राय एग्जामा कन्डाक्ट जासिगोन अनलाइन हिसाबै दा फार्स्टआव हमना ला फार्स्ट पेजआव एबा फार्स्ट ग्रुपआवहाय जागोन बे जाबाय सेकेन्ड मेनिफ्राय 10 सेकेन्ड मेनिफ्राय जागायनानै नोंथांमोना 19 मेसिम बे जाबाय एसे आरो गेप्स थानानै आरोबाव जाबावगोन 13 जुननिफ्राय 20 जुनसिम स' बेयाव दङ आरो बेबायदि फार्स्ट सिगां जायो बेखायनो एडमिटखौ नोंथांमोना नायनांगौ आरो नायनानै जेब्ला एडमिट होगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा फार्स्टनि एग्जामा जासिगोन पेपार 1आ MTSनिया नोंथांमोना सेकेन्ड मेनिफ्राय जागायसिगोन स' बिनिफ्राय जोंहा SI नि एग्जाम दङ दिल्ली पुलिसाव दा बे जाबाय स्टेज 2 दा बे एग्जामाबो जागायसिगोन सेकेन्ड मेनिफ्रायनो स' बेखायनो नोंथांमोना थाबैनो एडमिटखौ नायनो हासिगोन आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आपडेटखौ लाबोगोन दा MTSआव 70+ टारगेट खालाम 100नि एग्जाम जायो आरो बेयाव नेगेटिभ मार्किं थायो अनलाइन एग्जाम होनांगोन स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो SI लेभेलाव जायफ्रानोखि एग्जाम होनो गोनां दङ एन्ड बेनिफ्राय कम्बाइन हायार सेकेन्डारि लेभेल एग्जाम दङ स' बेखौ नोंथांमोनाबो नायो स' बेनिफ्राय फेज 11 दङ बे जाबाय लादाखनि थाखायसो जोंनि नङा एन्ड बेनिफ्राय कम्बाइन ग्रेजुवेट लेभेल दाखालिसो एप्लाइ जाबाय थानाय दा बेनि एग्जामा डेट ओंखारखाबाय स' बे एग्जामा नोंथांमोना जागायसिगोन 14 जुलाइनिफ्राय जागायसिगोन दा एप्लाइ सोलिगासिनो दङ डिग्रि पास जाथारनांगोन बे पस्टआव खालामबा स' नोंथांमोना एग्जाम डेट ओंखारखानायखौ नुबाय दा बेनि लास्ट डेटआ जोबाखै दासिमबो खालामनो हागोन नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला स' बेनिफ्राय इन्डियान आर्मि आगनिवीर एडमिट माबोरै डाउनलड खालामगोन नोंथांमोना नायदो जाय फंबायमोना गोबां कमेन्ट्स खालामदों दा बेयाव फैनानै नोंथांमोननि रल नाम्बारखौ होनांगोन दे दाखालि जिथु नोंथांमोना रानिं खालामदोंमोन बेयाव एडमिट मोन्दोंमोन ना बेनि रल नाम्बारखौ होनानै एन्ड बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै नोंथांमोनाहाय लगइन खालाम अब्लानो एडमिट मोनसिगोन बेनिफ्राय एग्जामा जागायसिगोन नोंथांमोना 17 एप्रिलनिफ्राय 30 सिम स' बेखायनो गासैखौबो फिल खालामनानै लगइन खालामदो अब्ला नोंनि प्रफाइलाव थांगोन आरो बेनिफ्रायनो एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बेनोसैमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट